खुलुमबाय। आंनि मुङा पम्पि दैमारि। आंनि गामिया मागुरमारि। आं मैया सिमन सापरि देवबार हाथायाव थांनायाव आंनि फैसा बेगआ गोमादो। सोरबाफोर लांफ्लांबायदोबा आंनि डकुमेन्टफोरखौ हरबानो जाबाय। आंनि फैसा बेगआव आंनि भटार कार्ड आरो जोंहा मालिकनि भटार कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड गासिबो दंमोन। फैसाबो दंमोन आरो पासबुकबो दंमोन। फैसाखौ मोनाबाबो आंनि डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जागोन। सोरबाफोर आंनि फैसा बेगखौ मोनफ्लांबायदोबा डकुमेन्टफोरखौ गासैखौबो नोंथांमोना हरफिनबानो जाबाय। आरो बेफोरबायदि पासबुक, भटार कार्ड, आधार कार्डफोरखौ दिहुननो थाखाय टाइम नांगौ, गोबां सम नांगौ। बिनि थाखाय सोरबाफोर मोनसनबायदोबा बेफोर डकुमेन्टफोरखौ हरफिनबानो जाबाय आंनो।